नखराव रावबो गैयै समाव गिलु बारु अर खामदों तामुलपुराव। तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय गेरुवा गामिनि सुबिन बसुमतारी नखराव थांनाय 21 सेप्तेम्बर खालाराव सानजौफुनि 12 बाजियाव हरखाब मिथिस्लाबै न'आव अर खामो। अर खामनाय जाथायखौ नुनानै खाथिनि आर्मि केम्पआव खौरां हरनाय जायो आरो आर्मि जवानफोरा जाथायसालियाव नुजाथिना अरखौ खोमोरफैयो। फायार ब्रिगेडखौ खौरां हरदोंब्लाबो थि समाव नुजाथिफैनो हायाखैमोन, थेवबो दै लुसोमनायाव नांथाबो। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला सुबिन बसुमतारी नखराव रावबो सुबुं गैयामोन। बे समावनो न' सिङाव मोब्लिब सर्ट सार्किट जानायजों न'आव अर नाङो आरो अरा बारानिख्रुइ बारा खामनायाव ओंखाम संग्रा न' सिङाव थानाय गेस सिलिन्डारा बेफ्रु होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। खौरां मोननाय बादिब्ला न' सिङाव थानाय मुवा बेसाद गासैबो साय हांगार जालांजोबो होननानै नखरनि गोनांथि फोरमान बिलाइफोराबो खामजोबो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। तामुलपुरनिफ्राय मनेस्वर बर'नि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बैग्रिगुरि गामिनि लामायाव हरखाबै गंसे स्कुटि आरो विंगारजों सौग्रावलायनानै सानै सुबुङा गोब्राब जोखोम जादों। 4:30 मिनिटसोआव जाब्रबथाय जाथाया जानो मोनो होनना जोंसिम खौरां मोनफैदों। सौग्रावलायनायाव सानै सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ दासिमबो बबेनिमोन मोजाङै मोनथिनो मोननाय जायाखै। बिजनी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आरो फोसावगिरि सावरायमेलखौ चिरां जिल्लायाव खुंनाय जागोन। बिजनीनि बर' बाजार बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ सिबिसालियाव खुंनाय जागोन होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। फैगौ अक्ट'बर दाननि 5, 6 आरो 7 खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंनो थाखाय थि खालामजादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिश्वनाथ न'दुवारनिफ्राय बिदिन्था बसुमतारी बिथाङा। अदालगुरि काजियामाटी आन्सलिकनि सिङाव थानाय राङागरा गामिनि आइजोफोरा गामिनि गुदि फरायसालिखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि मावफुंदों। थांनाय 9 सेप्तेम्बर खालाराव बे हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। गामिनि गुदि फरायसालियाव फोरोंगिरि खम जानायखाय सेल्फ हेल्प आरो गामि समाज आफादा महिला आफादफोरा रां खेन्दा खांलायनानै फोरोंगिरि होनायनि हाबाफारि लानाय जादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बेजों लोगोसे फैबाय थानाय मेट्रिक होगिरि फरायसाफोरखौबो न' हाबनानै बोसोन होनायनि हाबाफारि लानाय जादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। अदालगुरि खायजामाटीनिफ्राय रनजित बर'नि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बकुवा ओनसोलनि गदलिगाव गामिनि मुस्लिमा पुर्निमा बर'आ गोमानानै दङ। थांनाय 19 सेप्तेम्बर खालाराव सुकेन्द्र बर'नि बिसि पुर्निमा बर'आ 4 रिंगायाव बागमारा बन्धन बेंकआव लननि रांखावरि होनो थांनायाव मानसिया न'फारसे नुजाथिफैयाखैसै। मोनथिहोनाय बादिब्ला गोमाजानाय आइजो पुर्निमा बर'आ सासे उन्दै फिसाज्ला 2 बोसोर आरो सासे 5 बोसोरनि उन्दै हिन्जावसा दङमोन। उनावहाय सोरबाफोर बड'लेण्ड खौरांनि नायगिरिफोरा बे सावगारियाव नुनाय आइजोनि सोमोन्दै सुलाद मोनोब्ला 9957890145 जानबुं नम्बराव रादाब हरनो हागोन। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रुपम बर' बिथाङा। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय बकुवा ओनसोलनि आरकरा गामिनि सासे आइजोनि नागिरना मोनै जाथाया नखरनि सुबुंफोरखौ साननो गोनाङाव खोख्लैदों। मोनथिनाय बादिब्ला आइजोआ खारखोमा लांदों सोरजोंबा। जलागाव मार्केटनि सेराव थानाय आकरा गामिनि सन्जिब बसुमतारीनि बिसि जनाखि बसुमतारीया खारखोमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोनबावनाय बादिब्ला खारखोमालांनाय आइजोआ सासे 8 बोसोरनि थाखो 4आव फरायनाय फिसाज्लाबो दङमोन। थांनाय 21 सेप्तेम्बर खालाराव सानजौफुनि समाव खारखोमालाङो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे सावगारियाव नुनाय आइजोनि सुलाद हरनो थाखाय 9101160516 जानबुं नम्बराव खौरां हरनो हागोन। ब्युरो रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। तामुलपुराव फुख्रियाव गोग्लैना थानाय सासे सुबुंनि गोथै देहा मोननो हादों। थांनाय 22 सेप्तेम्बर खालाराव तामुलपुर थानानि सिङाव थानाय नतुन हाउलियाव सासे सुबुङा फुख्रियाव गोग्लैना जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ धनेश्वर बर' होननानै सिनायनो मोननाय जादों। बैसोखौ 66 बोसोर जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। ओनसोलनि रायजो राजाफोरा मिथिहोनाय बादिब्ला धनेश्वर बर'आ नखरनि इसे जानथायाव गामिनि फुख्रियाव दुगैनो थांदोंमोन। बे समावनो माबायदि जाथाया जानानै थैखोमाना थाखो रावबो थि बुंथिनो हायाखै। थैनाय सुबुंखौ साननैनि उनावसो बोखांनो मोनो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैबावदों। जाथायनि सोमोन्दै तामुलपुर पुलिस बिफानाबो फोरमायहरनाय लेखा पुलिस बिफाना जाथायसालियाव नुजाथिना गोथै देहाखौ बोखांफैयो आरो गोथै देहाखौ आनजाद खालामनो लाना थाङो। दा जाथायनि थार बाथ्राखौ गोथै देहानि आनजादनि उनावसो मिथिना मोनसिगोन होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। तामुलपुरनिफ्राय मनेस्वर बर'नि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ सोबानो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।